बे समाव लानानै फैदों दिल्लीनिफ्राय मोनसे गिदिर रादाब हादरनि राजधानी दिल्लीनिफ्राय लानानै फैदों बे समनि दुंहाव रादाब दिल्लीनि जन्तर मन्तराव दुंहाव थासारि CJP एबा कॉकरोच जनता पार्टीनि गोख्रों खुद्रिसारनाय लोगोसे दिल्ली जन्तर मन्तर आरो खाथि खाला ओनसोलफोराव इन्टारनेट सिबिथायखौ दान्दिसेनि थाखाय बन्द खालामदों आयेन आरो आब्रुथिखौ मोजाङै लाखिनो थाखाय गोबां पुलिस हान्जा थिसननाय जादों आरो ओनसोलाव गोख्रों नोजोर होनाय जादों आरो बे गोख्रों सोमावसारनाया दिल्लीनि पार्लियामेन्ट हाउसनि खाथियाव सौहैबाय दिल्ली पुलिसा कॉकरोच जनता पार्टीनि गायसनगिरि अभिजित दीपकेखौ गावसोरनि आवथायाव लादों होनना माखासे सम सिगां मिथिनो मोननाय जादोंमोन नाथाय बे समाव NDTV इंडिया खौरां बिजोङा फोरमायनाय बायदिब्ला बे बाथ्राखौ फोलानायसो होनना फोरमायदों बिथाङा साफ्रोमबो MP फोरखौ फरायसाफोरनि मददाव गसंनो थाखाय खावलायो नाथाय पुलिसा बिथांनि हेंथा सोमावसारनायखौ नेवसिगारदों CJPनि मददगिरिफोरा पार्लियामेन्ट हाउसनि खाथियाव सौहैबाय सोमावसारगिरिफोरा पार्लियामेन्ट हाउसआवबो हाबनो नाजादोंमोन बेनि उनाव पार्लियामेन्टनि सिकिउरिटिखौ गोख्रों खालामनाय जादों आरो मेन गेट एबा गाहाय लामाखौ बन्द खालामनाय जादों पुलिसा सोमावसारगिरिफोरखौ होबथानो थाखाय टियार गेसनि गुलि गावदोंमोन जाउनाव होंगो दोंगो जाना खारला खारसि खालामो सोमावसारगिरिफोरा बे गोख्रों सोमावसारनाय समाव गाहाय मन्त्रि आरो गासैबो MP फोरा पार्लियामेन्टनि सिङावनो दंमोन होनना बे समाव मिथिनो मोननाय जादों दिनै फुंबिलियाव सोमावसारगिरिफोरा राजीव चौक आरो मान्डी हाउस मेट्र' स्टेशनावबो हाबदोंमोन आरो माखासे सुबुंफोरा बेरिकेडफोरखौ सिफायनानै पार्लियामेन्ट स्ट्रीट पुलिस थानासिम सौहैदोंमोन